आं मुस्रि प्रसेन बर' आफादगिरि हरिसिंगा HSC ABMLA नि जों देग्लाय 30थि सावराय जुथुम लाइमोन शिबिर देग्लाय जों खुंदों सेनं बालिसिता थामहिनबा जायगाया सेनं बालिसिता नाथाय बानजाय आफाद हिसाबै जोंहा मोननै गामि दङ सेनं बालिसिता आरो लोगोसे एलाबारि थ' बे हाबाफारिखौ देग्लाय जोङो सानथाम थामहिनबा मैयानिफ्राय 2 तारिख दिनै 3 तारिख आरो गाबोन 4 बे मोनब्रै सानथामखौ जोङो मोजाङै खुंनानै फुल खुंनानै ओमफ्राय अखानायै बुधबाराव फुङाव जोङो बिदाय लानाय हाबाफारि जों लादों थ' बे जिथु जोंनि लाइमोन जुथुम बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो दिनै खुङै देग्लाय 30 खेब जाबाय थ' बे खुंनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि जिथु धोरोमनि बाथौ सिबियारि फंबाय बिनानाव बिथांमोनखौ जोङो थामहिनबा लाइमोनफोरखौ मोनसे सांग्रांथि लाबोनाय जाय सांग्रांथिखौ लाबोयोबा जोंनि धोरोमखौ जों मोनसे समाव जोंनि गेजेराव मोनसे गेरेमसा महरै जों बुहुमाव दिन्थिखांनो हायो बेखौ जोङो थांखिनानै जोंनि लाइमोन फंबाय बिनानाव बिथांमोनखौ मोनसे गियाननि जांख्रिथाय बा धोरोमनि जांख्रिथाय जोङो लाबोनो नाजादों आरो बेखौ खालामनायनि थाखाय जोंनि देग्लाय फैयै नैबे समाव जों सफैनो हादों हयथ' गोदो गोदाय जाबायदि खुंबोदोंमोन बे बिराद गाहाय थाखोनि जायोमोन जों मिथिनायाव दायो बेयो लासै दावगायै दिनै मोनसे गोजौ लेभेलाव जों फैनायखौ जों मोननो हादों बा जों नुनोबो मोन्दों आङो देग्लाय बोसोरथाम आफादगिरि महरै हाबा मावबाय बिनि सिगाङावबो जों गुबुन बिबानावबो माने बाथौनि खामानि मावबोदों मावनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेखिनि समाव आं नुनो मोन्दों जाय समाव जोङो एसे उन्दैमोन बै समाव जेसेबांखिनि जोंनि लाइमोनफोरा सांग्रांथि दंमोन बा मोनसे प्रग्राम जायोब्ला बेयाव जाबायदि लैहोर थांमोन बै लैहोर थांनाया देग्लाय बांसिन जादों बा बिनिख्रुइ माने दा समाव गोदोनि समनिख्रुइ दाबायदि समाव माने बांसिन जानायखौ जों नुनो मोन्दों आरो गोदो गोदाय सब समावनो बांसिन जोंनि मानसिफोरा नङाबा दुर्गा फुजा होनला बा लोखि फुजा होनबा अन्य माने आं बुंनो थाङाखै बिसोर फुजा फालिनायाव थांनाङा मानाङा बेखौ आं बुंनो थाङाखै नाथाय जोङो मा खालामो जोंनि लाइमोन सिबियारि बा जोंनि धोरोमारि सुबुंफोरा बे गावनिखौ नागारनानै गावनि जिथु मोनबा फोरबो बैसागु बेनिफ्राय आमथि फोरबो बेनि उनाव दङ जोंहा काति फोरबो बेनि उनाव काति फोरबो थामहिनबा माइनाव फोरबो बेनिफ्राय दङ जोंहा ओंखाम गोरलै जानाय फोरबो आरो जोबथायाव मागो फोरबो बा माइनाव फोरबो मागो फोरबो फिथा जानाय जिथु जोङो खालामो बेयाव बे मोनबा फोरबोखौ जोङो माने मोजाङै माने फालियालाबासिनो मा खालामो जोंहा माब्लाबा दुर्गा फुजा जाबाय बेयाव गस्ला लंपेन्ट बायो बहाबा राज फुजा जायो बेयाव गस्ला लंपेन्ट बायदिसिना बायो गोदान गस्ला लंपेन्टफोरखौ बै समावसो बायलाबायसिनाय जों गोदो गोदाय नुसोयोमोन आरो आनखि जोंबो उन्दैयाव बिदि जों बायनानै माने बायनो लुबैयोमोन माने दा नाथाय बे फैयै सोलायबाय नैबेबायदि प्रग्रामनि थाखायनो आं सोलायदों होननानै माने हमदांनो हादों निस्सय नैबे लाइमोनल' नङा जोंनि जेनेरेल आफाद माइनाव आफाद गासैबो बिथिंनिफ्राय जों जेरैबायदि कनफारेन्स बा सेमिनार बायदिसिना खुंनायनि थाखाय नैबे दुलाराय बाथौ गौथुम सोमजिनायनि उनाव निस्सय आंबो हमदांनो हादों जे जोंनि गोबां बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा दिनै सांग्रांथि जाबाय बा दिनै दुर्गा फुजायाव थांनानै थोगि हैला खोब खम जाबाय माने हैलानो होनना बुंजायो सोरबा राज फुजा थांनानै थोगि हैला थ' बेबायदिखौ जोङो नुनो सोलायनाय मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो निस्सय जोङो दिनै दा जिथु अबस्थायाव दं बेनिफ्राय बांसिन साबसिन हामसिन जोङो बेखौ खालामबावनो हागोन होननानै आसा फारिदों बेखायनो दिनै आं मोनसे खोथाखौ गोसोखांबावनो हास्थायदों जे गोबां आनसलिकफोरा दिनै लाइमोन शिबिर बिदि खुंनाय जायामोन जोंनिया देग्लाय 30थि जाबाय खिन्थु माखासे आनसलिकफोराबो दायो बेखौ नुनानै बा बेनि मोजांखौ नुनानै दायो खुंनो हमदों सोरहाबा 2थि 3थि जाहांबाय सोरहाबा हयथ' 10थि 4थि माबा मोनसे जाहैबाय आरो थ' बेखौ माने माखासेया दासिमाबो खुङाखै जानो हागौ बिथांमोनाबो लासैनो खुंनायनि बेब'स्थाखौ लानायखौ आं नुनो मोन्दों दा बिदि जुदि जों सानफ्रोमबो बे धोरोमनि खामानियाव जों मावथाबबाय थायोबा निस्सय जोंनि बाथौ धोरोमारि सुबुंफोरखौ मोनसे सांग्रांथि महराव लाना फैनो हागोन सोलोंथायाव दावगाहोनो हागोन समाज सिबिनायाव दावगानो हागोन गासैबो बिथिङाव जोङो मोनसे सुद्रायनाय आरो जौगाखां मोनसे सोद्रोम बर' हारि जों दानो हागोन होननानै आं फोथायो थ' गोलावथ' बिदि बुंनो सानाखै आं मोनसे खोथाखौ एड खालामबावनो लुगैदों दाखालि बावैसो जोंनि गेजेरथ' गोबां जाबायानो थायो आं बेखौ माने दिनै बुङा सानदोंमोनब्लाबो बुंनो लुगैदों दान्थे बिदान्थे दाखालि जोंनि माने बुंनो थाङोबा जोंनि जिथु गुबै बाथौ धोरोमानो जोङो बर' माहारि हिसाबै बाथौ धोरोमानो जों बर' हिसाबै बाथौ धोरोमानो गुबुन धोरोम बर'आव गैखायामोन नाथाय दिनै जाबाय जानायनि ओंथिया जाहैबाय जानायनि खारना बेनो जोंनि बर'फोरा मोनसे समाव ग्रोम रायजो खुंबोदोंमोन मोनसे समाव बे ग्रोम रायजो खुंनाय राजाफोरा बा जिथु खान्थि बे थेर बेथेर जालांनायनि जाहोनाव जोंनि बर' फिसाफोरा आलाय सिलाय जानांदोंमोन जायनि थाखाय
गोबाङा माने गारले गुरले थानो हमबाय जानला मानला थानो हमबाय जानाय लोंनाया गाज्रि जानो हमबाय हयथ' माखासे जौ बिदैजों गफबनो हमबाय बैखौ सुलु लानानै माखासे डेभेलप जायफोरानोखि अलरेडि डेभेलपखा जायफोरानोखि धोरोमजों लानानै समाजजों लानानै रांखान्थियाव डेभेलपखा बिथांमोना जोंफोरनि गेजेराव हाबफैनानै जोंखौ लामा दिन्थिनायजों लोगोसे धोरोमबो लाफानायाव माने लाफानो गोनां खालामबाय बै समाव माखासे सुबुंफोरा सानबाय जे मोनसे सुद्रायनाय लामायाव थांनांगौ जिहेतु बिथांमोना माखासे लाइनाव थांबाय सोरबा थांबाय माखासे हिन्दु धर्मआव थांबाय गुबुन गुबुन हिन्दु धोरोम जेरै हमना ला शंकरियाव थांबाय सोरबा सत्संगआव थांबाय सोरबा ख्रिस्टान धोरोम आजावबाय थ' बेबायदि माखासे गोबां धोरोमाव जोंनि बर'फोरा गावस्रालांजोब्बाय नाथाय दिनैसिमबो जोंफोरबायदि गोबांफोर बर'फोरा दिनै बाथौ धोरोमखौ सिबिगासिनो दङ लाखिगासिनो दङ एकमात्र दिनै आं बुंनो थांगोन बाथौ धोरोमाल'सो दिनैनि समाव जोंनि बर'नि कालसारखौ लाखिदों होनोब्ला दिनैनि समाव माने दिनैसिमनि पर्यायहालागै जुदि लाखिदोंबा बाथौ धोरोमारि सुबुंफोरासो लाखिदों न' डाउट बिथांमोननि गेजेराव थामहिनबा जोंनि गेजेराव बिराद डिसिप्लिन गैयामोनब्लाबो बेयो नाथाय खुगाजों खुगा गादले गुदले थायोब्लाबो जौ बायदिसिना बाहायनानै जोङो गोफबना थादोंमोनब्लाबो जोंनि कालसारखौ जों माब्लाबाबो बावलाङाखैमोन नाथाय जेब्ला गुबुन धोरोम लादों जोंनि बर' बिथांमोना निस्सय मोनसे समाव बावगारनानै ज्राब गारनानै दोन्दोंमोन मालायनिखौसो आजावनानै बिथांमोना माने सोलिनो नाजादोंमोन नाथाय नैबे समा बिथांमोनखौबो मोनसे टार्निं पइन्ट खालामनानै एखे बुब्लियाव लाना फैफिनबाय जोंनि जिथु कालसार बेखौनो बिथांमोनाबो आजावनो गोनां बायध' जाफिनबाय आं बिथांमोनखौबो साबायखर होदों जोंनि कालसारखौ लाखिनायनि थाखाय नाथाय मोनसे खोथा आङो बेयावहाय गेजेर गेजेर नुनो मोन्दों दाङाबाजि नांलाय खमलाय बाथ्राजों दान्थे बिदान्थे बेफोर जाहाथे जोंनि गेजेराव जालायनाङा बेखौ आङो नैबे जोंनि जिथु लाइमोन शिबिर बेनि गेजेरजों आं गासैखौबो खावलायनो लुबैदों जाय बिथांमोना जि धोरोमखौनो लाबाय बिथांमोना बेयावनो थाथों मोजाङै फालिथों मोजाङै सोलिलांथों जाहाथे बे धोरोमखौ लालायनानै जोंनि गेजेराव जाहाथे नांलाय खमलाय गाज्रि मोनला मोनसि बा मोनसा मोनसि मोनलायनाय बेखौ जाहाथे जोंनि गेजेराव लाबोनाङा सोंखारिनाङा जे बे बाथौ धोरोमा गाज्रि बै धोरोमा गाज्रि बा आमुक ख्रिस्टान धोरोमा गाज्रि बेखौ जोंनि गेजेराव जाहाथे फैलायनाङा बेखौ आङो नैबे मिडियानि गेजेरजों गासैनिबो सेराव माने फोरमायबाय जाहाथे जोंनि गेजेराव बेबायदि गोरोन्थि बुजिलायनाय बा आंनियासो मोजांसिन बिदि मोनसे साननायखौ जाहाथे ज्राब दोन आरो मोनसे खोथा जोङो माने जोंनि गोबां सुबुङानो मा जायो गावनि बिथाखौ गारनानै जुदि बिथाया मोजां नङाब्ला बै मालायनि बिथाखौ मोजां नुयोबा बै बिथायाव थांनानै थाहैनो लुगैयो नाथाय बे बिथायावबोदि नोंनि न'खरनि मानसिफोर दङ नोंनि न'खरनि बिमा बिफाफोर दङ बै बिमाफोरा बै गोदान बिथायाव थांनो गोसो जायाबो जानो हागौ बिथांमोननि गोसोफोरा ओरैबायदि अरथाबबाय नैबे पुराना बिथायावनो बे बायग्रेब जिग्रेब जानो हागौ नाथाय बिथांमोना बेयावनो थानो गोसो बेखायनो जाय बिथांमोना बै मोनसे दाबसे जायगायाव थांबाय बिथांमोनाबो जाहाथे नैबे थालांनाय नोंनि गुदि बिमा बिफानि गुदि जिथु बिथा बै बिथाखौबो जाहाथे नायहर गाज्रि माने बेखौ सोंखारिनाङा बेखौ हायोबा मोजांसो खालामनानै बिथांमोनखौबो आलो गोजोन थाथों होनानै नोंथांमोना अननाय बैबायदि जानांगोन जोंनि बर' फिसाफोरा बेखौ आं खावलायदों गोलाव बिदि बुंनो आं सानाखै बेखिनिखौनो बुंनानै आंनि जिथु दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बुंस्लिबनाय बेखौ एसेयावनो फोजोबबाय।